बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बिथा खालामनो रुंसारि रान्थु बसुमतारिनि मुङाव खुंफुंजानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि दालाइसा फरायसालिनि गामियारि जोलुर बादायलायनाया बोहैथि दाननि 10 नभेम्बर खालारनिफ्राय जागायनानै दिनै गाहाम जोबलांबाय। 2 नं खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे जोलुर बादायलायनायाव गोबां ओनसोलनि गामियारिफोरा बाहागो लादोंमोन। जोबनाय खोन्दोसिम सफैनो हायो 1 नं धोरोमपुर आरो 1 नं खाग्राबारि गामिया। लोगोसे बे मोननै गामिनि नारा-नाथा नाजालायनायनि गेजेराव 1 नं खाग्राबारिया देरहासार जानो हायो। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी, लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्म बिथांमोनाबो। दिनै दादगारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रुंसारि रानखो नार्जारि बिथांखौ गोसोखांनानै जे गामियारि जोलुर बादायलायनाय होदोंमोन। बेयाव आं गिबियावनो बे खेलाखौ बानजायगिरि दादगारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर जासिदों। दिनै जाय मोननै हानजा 1 नं धोरोमपुर लोगोसेनो 1 नं खाग्राबारि मोननै हानजानि गेजेरजों गेलेनाय जोबोर मोजाङै जादों। नाथाय जोबथा फाइनाल हिसाबै 1 नं धोरोमपुर गामिया ट्राइब्रेकारनि गेजेरजों देरहासार जानो हाबाय। दा जों मिथिगौ बर' हारि हिसाबै जोंना फुटबलाव जोङो बयबो बिखाद। बर' हारिनिफ्राय दिनैहाय गोबां नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलसिम गेलेगिरि जों मोनहैनो हाबाय। एग्जाम्पल हिसाबै दुर्गा बर' बिथांमोन दं, हलिचरन नार्जारि बिथांमोन दिनै गेलेगासिनो दं। बेजों लोगोसे गोगोमसार नार्जारि, लोगोसे मनबिर बसुमतारी बिथांमोना दिनै इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैहाय आइजो माहारिनिफ्रायबो अपर्ना नार्जारि मानगोनां बिथाङा इन्डियान टिम जानानै दिनै केप्टेननि रल लानानै गेलेगासिनो दं। बेजों लोगोसेनो जों मिथिगौ बर'फ्रा फुटबलावल' नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो दिनै जायगा आवग्रिनो हादों। बक्सिं गेलेनाय, बिदिनो आर्सारि गेलेनाय, गुबुन गुबुन बिथिङाव दिनै बर'फ्रा गेलेनायनि गेजेरजों प्रिथिबियाव मुंदांखा जानो हादों बा नाम खामायनो हादों। दा ओंखायनो जोङो मिथिगौ जे गेलेनायनि गेजेरजों गावनि देहाखौ राफोद खालामनायनि अनगायैबो गावनि केरियार हिसाबै जों दाना लानो हायो आरो बेखौ हारिखौ जोङो सिनायनो हायो गेलेनायनि गेजेरजों। ओंखायनो आं खावलायगोन दिनैहाय जाय समाज दैदेनगिरि दं, जोंनि हारिनि दैदेनगिरि बिथांमोन दं, बा गामि ओनसोलनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दं, बिथांमोना जाहाथे गामिनि फिल्डखौ साफा लाखिनानै जोंनि जाखांफुनाय जे लाइमोन उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिंनि जे गेलेनाय बेयाव जाहाथे थुलुंगा होयो, बेखौ आङो दिनै नैबेनि गेजेरजों खावलायहरदों। नैबे ओनसोलाव गोबां जेंना दङ, दा फरायसालिनि जेंना दङ, हान्थामेलानि जेंना दङ। बिनि सायाव सरकारनि माबाफोर बुंनो सानो नामा? जेंनायाथ' दङ, जोङो नुदों फरायसालिनि जेंना, फोरोंगिरिफोरनि जेंना, हान्था मेलानि जेंना, गोबां बिथिङाव नायोब्ला बे ओनसोला एसे गोग्लैसोनाय। ओंखायनो गासैबो बिथिङाव जे फरायसालि बा नैबे फरायसा बा फरायनायनि बेलायाव जोङो जोंनि समाजनि दैदेनगिरि हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा मावथि हिसाबै जोङो सोलोंथाइ बिथिङाव दिनै खामानि मावबाय थादों। आरो थांनाय 2023 मायथाइनि जे मेट्रिकनि रिजाल्ट, बाव चिरां जिल्लाया सेथि जायगा आवग्रिनो हादों। दा ओंखायनो जोङो एसेबाबो दिनैहाय सोलोंथाइनि बिथिङाव एसे सोलायनाय फैदों। जों बेखौ एसेबाबो जोङो आसा खालामदों बा जों बुंनो हायो। दा फैबाय थानाय समाव जाहाथे जों चिरां जिल्लानि बा नैबे ओनसोलनि जे फरायसा बिथांमोन जाहाथे फरायनाय बिथिङाव जाहाथे मोजाङै गोसो होनानै फरायगोन आरो मोजां रिजाल्ट खालामगोन। सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो बे ओनसोलखौ जौगाखांहोनो हागोन होननानै आङो आसा खालामो।